जोङो राजखान्थिखौ खालामनांगौ जौगानायनि थाखाय, राजखान्थिखौ खालामनांगौ हारि जौगानायनि थाखाय, ओनसोल जौगानायनि थाखाय, राजखान्थिखौ खालामनांगौ जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय, सोलोंथाइनि जेंना, हान्था मेलानि जेंना, रांखान्थिनि जेंना, जोंनि लाइमोनफोरनि साख्रि बाख्रि मोनै एबा खामानि मोनैनि जेंना, बे गासैबो जेंनाफोरखौ लानानै राजखान्थिखौ खालामनांगौ। दा बेवहाय सानफ्रोमबो हाब्रु सारनानै राजखान्थि खालामनानै मा मुलाम्फाखौ मोननो? दा दिनै जों राजखान्थियाव फैदों, फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय मोनसे सुक्ति जाबाय, गोरोबथा जाबाय। बे गोरोबथाखौ मोगथाङाव महर होनांगौ। नाथाय कनस्टिटिउसनेल खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव जुदि हाब्रु सारलायनो नागिरोबा बेयो खोब दुखुनांथाव बाथ्रा। बेखौ रावबो माने जेबो बुंनो लुबैनाय नङा, आंबो लुबैनाय नङा। दा बेबायदिनो जुदि राजखान्थिखौ खालामनो नागिरोबा सासेनि सायाव सासेया दाय जाबसिननानै जोङो सोलायनायनि थाखाय खामानि मावनो फैदों, हारियाव जेंना दङखायनो खामानि मावनो फैदों, ओनसोलाव जेंना दङखायनो खामानि मावनो फैदों। सिस्टेमा मोजां जानाय खिन्थु बयबो लुबैयाखै होनब्ला सार्कोल अफिसारा थिग थाथों, बिडिअआ करापसन खालामनाङा, डिसिफ्रा खामानि मावनांगौ, जोंनि अफिसारफ्रा मोजां खामानि मावनांगौ, बिअ डिअफ्रा सोलोंथाइखौ थिग खालामनांगौ, एग्रिकालसार इरिगेसन वाटार रिसर्सनि अफिसारफ्रा मोजां खामानि मावनांगौ, बेखौथ' बयबो लुबैदोंना। दा बे सिस्टेमखौ थिग खालामनांगौब्ला दिनै सोरबा मोजां अफिसारा खामानि मावनांगोन बेवहाय। दा बै जिनिसफोरखौ जोङो एसेबां इगनर खालामनानै हारि दानो हानाय नङा, ओनसोलखौ जौगाहोनो हानाय नङा। आरो ओनसोलखौ जौगाहोनांगौबा बेवहाय फैनाय थाखा फैसा रां रुफा गासैबो गथि गथि रायजोनि थाखाय बाहायजानांगोन। दा आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय। बेवहाय खुनु हारिनि हेंथानि खोथा गैया। हारिखौ जों अनो, हारिखौ मोजां मोनो, ओंखायनो गावनि लाइफनि बेस्ट टाइमाव जोङो हारिनि खामानि मावनायाव जों एंगेज जानानै दङ आरो फैबाय थानाय समावबो अराय सम हारिनि थाखाय खामानि मावनानै जोङो थैलांनो लुबैयो।